खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैहाय 27 नभेम्बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो थाखायबो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। गिबियावनो दङ बारग' एनडिएफबि एबा इउटुबार अफ्रि दैमारि बिथाङा हमजाबाय। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला अफ्रि दैमारिया माखासे थिकादारफोरनियाव रां दाबिनायनि दायाव हमजादों होनना खौरां बिजोङाव मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि माखासे सान सिगां अफ्रि दैमारि एबा बारग' एनडिएफबि बिथाङा गुबुन गुबुन समाव गावनि इउटुब चेनेलनि गेजेरजों गोबांथार दैदेनगिरि आरो गोबांथार माखासे समाजारि आफादफोरखौ गोबां बाथ्रा बुंबोनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। लोगोसे बिथांखौ साननैसो सिगां माखासे समाजारि बेरेखा हाबाफोरनि सायाव बायदिसिना खामानि एबा हाबा मावनायखौबो नुनो मोननाय जादोंमोन। नाथाय बिथाङा आथिखालाव खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा गावनो सासे रां दाबिनायनि दायाव हमजादों होनना खौरां बिजोंनि गेजेरजों रोखा मिथिनो मोननाय जादों। लोगोसे आथिखालाव खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गोबांथार सुबुंफोरानो अफ्रि दैमारिखौ आथिखालाव बायदिसिना रावजों सोंखारिलायनायखौबो नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा दायो काजलगाव पुलिस स्टेशननि जिम्मायाव दङ होननानैबो मिथिनो मोननाय जादों। थारैनो बिथाङा मानि थाखाय हमजादों आरो मानो बेबायदि जाथायाव गोलैनांखो बिथाङा माखासे फेसबुक पेजनि गेजेरजोंबो गावनि बे जाथायखौ फोरमायनानै होनाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथां अफ्रि दैमारिया गाव फेसबुक पेजनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बिराजा मुंनि सासे मानसिया सोरनावबा 40 लाख रां बिनायखौ बिथाङा लायनो थांदोंमोन आरो बे लायनो थांनायावनो बिथाङा पुलिसफोरजों हमजादों होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो आथिखालावबो बेबायदि सोरनियावबा रां दाबिनाय जाथायफोरा सोलिबाय थायोना एबा आथिखालावबो बेबायदि जाथायफोरा थारैनो सोलिबाय थायोना होननानै गोबां बिथांमोनहा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे माखासे सुबुंफोरा आथिखालाव अफ्रि दैमारिया जिबायदि समाज फोसाबनाय हाबाफारियाव नांथाबनानै दङमोन थारैनो बिथाङा बेबायदि खामानिजों लोब्बा थानायाव माबोरैहाय समाजनि खामानिखौ मावगासिनो दंमोन आरो गोबाङानो बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो अफ्रि दैमारिया हमजानायाव गोबां गुबुन गुबुन मानसिफोरा बिथांखौ दादागिरि एबा बायदिसिना रावजों सोंखारिनायखौबो नुनो मोननाय जादों। सुकुरालिनि हेंथायै तामुलपुर पुलिस थानायाव मोनसे एफआइआर होनाय जाबाय। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव सुकुरालिया गुबुन गुबुन समाव बायदि रावफोरजों गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरखौ सोंखारिलायबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थिग बेबायदिनो मैयाबो आरोबाव मोनसे समाजारि बिजोंनि गेजेरजों बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन रायजो राजाफोरखौ थगायबोदों। लोगोसे बिथाङा मोनसे गेदेरसिन बाथ्रा बुंबावदों दि जेराव दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव आथिखालनि बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ बायदि मुस्लिमफोरखौ दावराव दावसि खालामनानै बुथारहोदों। लोगोसे सावथालफोरनि गेजेरावबो बेबायदिनो दावराव दावसि खालामदों। बेबायदि होननानै खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय जादोंमोन। थारैनो बेखौ नोजोर बोनानैनो आथिखालाव इउपिपिएल राजखान्थि दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरा तामुलपुर पुलिस थानानि सिङाव सुकुरालिनि हेंथायै मोनसे गसर थिसननाय जाबाय होननाबो रोखायै बुंथिनानै होबावदों। थारैनो बिथांखौ थाबैनो हमनानै जेलाव सोनांगौ आरो बिथांनि सायाव थाबैनो गोथौ नायबिजिरनांगौ होननानैबो बिथांमोनहा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होनायखौबो नुनो मोनदों। गुवाहाटीनि भारा थाग्रा न'आवनो सासे सिख्लानि गोथै देहा बोखांनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गुवाहाटी ओनसोलाव गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन भारा थाग्रा न'फोरनिफ्रायनो गुबुन गुबुन गोथै देहाफोरखौ बोखांनो मोनबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव गुवाहाटीयाव सासे सिख्लानि गोथै देहाखौ गावनि भारा थाग्रा न'आवनो बोखांनो मोननाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। गुबैयै सिख्लाखौ धेमाजिनि बालिगाव गामिनि अनुष्का सइकिया होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला सिख्लाया गुबैयै गुवाहाटीयाव फावखुंगुर, मडेलिं आरो बायदि बायदि हाबाफारि लानानै बिथाङा सोलोंथाइ लानो थाखाय थाफैनाय जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैया फुङाव बिथांखौ गुबैयै हेङेराबारियाव थानाय गावनि भारा थाग्रा न'आवनो बे सिख्लानि गोथै देहाखौ बोखांनो मोननाय जादों। जेराव खौराङाव मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला सिख्लानि गोथै देहाखौ गुबैयै न'आव खामानि मावग्रा एबा रुम फोसाबग्रा
आइजोआनो बोखांनो मोन्दों होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। नाथाय जाथायनि सोमोन्दै दासिमबो रोखायै मिथियाखैब्लाबो नाथाय पुलिसफोरा जाथायनि सायाव गोख्रै नायबिजिरगासिनो दं होननाबो मिथिनो मोनबावनाय जादों। मोनसे जोबोद गिदिर साननो गोनां बाथ्रा। थारैनो बारग' एनडिएफबिफोरा दासिमबो रां दाबिनाय खामानियावनो जড়ित जानानै दं नामा? बाथ्राया समाजारि बिजोंनि गेजेरजों जोबोद गोख्रोङै गोसारनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैया काजलगाव पुलिसनि बानजायनायाव अफ्रि दैमारि एबा बारग' एनडिएफबि अफ्रि दैमारिखौ मोनसे रां दाबिनायनि दायाव हमदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादोंमोन। थारैनो बे जाथायनि बेखेवनानै होनाय बायदिब्ला अफ्रि दैमारिया गुबैयै बारग' एनडिएफबि बि राजानि बिथोनावसो अफ्रि दैमारिया 40 लाख रांखौ दाबिदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे बाथ्राखौ अफ्रि दैमारिया गावनि खुगाजोंनो रोखायै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। जायनि गेजेरजों खौरां बिजोंफोराव आथिखालाव गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे सोंलुआ आथिखालावबो सिखारबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बारग' एनडिएफबिफोरानो दासिमबो गुबुनाव रां दाबिनाय खामानियाव जড়ित जानानै दङ नामा होननानै। लोगोसे बे जाथायनि गेजेरजों आथिखालाव गुबुन बारग' एनडिएफबिफोरा मा बिथोन लागोन एबा मा थांखि लागोन बेनि सायाव समासो फोरमायसिगोन। इउपिपिएल राजखान्थि दोलोनि मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोनहा पकेराग्राम बियाबनि सिङाव थानाय गुबुन ब्लकनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लानानै मोनसे ग्रेट जयनिं हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला लोगोसे खौरां बिजोङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला एबा आथिखालनि दैदेनगिरि बिथांमोनहा बुंथिनानै होनाय बायदिब्ला पकेराग्राम बियाबनि सिङाव थानाय गासै 3,000निबो बांसिन बिपिएफ, एआइयुडिएफ आरो बिजेपिनि दैदेनगिरि सोद्रोमा बिथांमोनहा इउपिपिएल दोलोआव सानसेयावनो जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गुबैयै आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा लोगोसे इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिजों लोगोसे गुबुन बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लानानै बे गाजा गोमजायै खुंफुंनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि फैबाय थानाय 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो आथिखालाव गुबुन राजखान्थि दोलोफोरा बेबायदि जयनिं हाबाफारि लानायखौ नुबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो इउपिपिएल राजखान्थि दोलोनि बे मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि होननानै आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारि बिथांमोनहा खौरां बिजोंनि गेजेरजों रोखायै बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव नैथि क'क्राझार डिस्ट्रिक्ट टेलेन्ट सार्च एबा क'क्राझार जिल्ला रोंग'सा सायख' आनजादखौ खुंनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। थारैनो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला मैया 26 नबेम्बर खालि गासै 59 आनजाद मिरुफोराव जिल्लानि सिङाव खुंनाय जायो होनना मिथिनो मोनदों। मख'नो गोनांदि बे आनजादाव गुबैयै थाखो 6, थाखो 7 आरो थाखो 8नि बर' बिजोंनि फरायसाफोर गासै 6,673 बर' फरायसाफोरा बे आनजादाव जिरायदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गासै गोबांथार आनसलिकनि सिङाव बेबायदिनो बर' फरायसाफोरखौ आथिखालाव कम्पिटिटिभ मुगाजों लोगोसे दावगाफानो हानायनि नोजोरखौ बोनानै बेबायदिनो बर' फरायसाफोरखौ साखाफारा खालामनाय थांखियैनो गुबैयै बे आनजादखौ खुंबोबाय थानाय बायदिनो मैयाबो नैथि क'क्राझार जिल्ला मिरु रोंग'सा आनजादखौ खुंनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों।